फैगोन समावहाय इन्टारनेसनेल ट्रेड सेन्टारखौहाय नोंथांमोना बेखेवनायनि खोथाखौ बुंबाय थादों, बेखौ माला आरो बबे जायगायावहाय खुंफुंनो आखायाव लादों? आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL मोनसे सर्ट टार्म्स आरो लं टार्म्सनि माखासे जों हाबाफारि जों खालामबाय थादों। आरो दिनैहाय जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो जोङो दिनैहाय मोनसे माइ हानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जों लाखांबाय। आरो जोंहा दा गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबाय थानो जों सिगांदों। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो दिनै anti drugs awareness programme and rally बे हाबाफारिखौबो जोङो नैबे हाथिसार ओनसोलाव दिनै जोङो लाखांबाय। आरो जों दिनैहाय बेखौनो फोसावनो लुबैदों, जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो जा इन्टारनेसनेल ट्रेड एक्सचेन्ज ट्रेड एक्सप' खालामनायनि जोङो बाथ्रा साननाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि जोबथा बा डिसेम्बर दाननि गिबि सप्तायावनो बे इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप' 2022 बेखौ जों खालामनो जों सिगांदों। आं आसा खालामगोन जोङो बेखौ थाबैनो जोंनि नैबे हाथिसाराव जोंहा इन्ड' भुटान बर्डार बे जायगायाव जों खालामनो जों सिगांदों। आरो बाहाय जोंहा मोननै हादोरनि जे भुटान आरो इण्डियानि गोबां जोंहा सोलाय सोल' खालामनांगौनि जोंहा बाथ्रा दङ। जा भुटाननि माखासे बाहाय गोबां दिहुनथाइफोर, बे दिहुनथाइफोरखौ जोंहा बे जोंनि एक्सप'आव जोङो फाननाय बायनाय जों खालामनो लुबैदों। आरो जोंनि भारतनिफ्राय गोबां बेबादि दिहुनथाइ, बे दिहुनथाइफोरखौबो जोङो बे एक्सप'नि गेजेरजों जोङो बायनाय फाननाय बेखिनिखौ खालामनो लुबैदों। आं आसा खालामगोन जोङो थाबैनो बे इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप' बे एक्सप'नि थाखाय जों मोनसे बानजाय आफाद जों दानानै होगोन। आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जों बे हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय जोङो सिगांदों। बे एक्सप'खौ बबे जायगायाव खालामनो नोंथांमोना थियारि जादों? जों बेखौ हाथिसारनि नैबे जिखिनि जोंहा माबा दङ, बै हिमालयान क्लाब दङ, बे क्लाबनि गेवलां फोथार दङ, बे गेवलां फोथारावनो जों बेखौ खुंनायनि थाखाय थांखि लानाय जादों। माखासे समावहाय एक्सप'फोरावहाय नुनो मोनो गुबुन गुबुन हादरसाफोरनिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि जेरै राजस्थान, दिल्लीफोरनिफ्रायबो फैनानै माबा फैनायखौ नुयो। दा बे एक्सप'आव बेफोरबायदि गोजान जायगानिफ्राय फैगोन नामा? जों बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों। आरो नैबे एक्सप'आव जोंहा जोंनि भारतनि गुबुन गुबुन जायगानि बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानि आरो जोंनि सा सानजा भारतनि गुबुन गुबुन जायगानि बेबादि जोंहा माखासे बायनाय फायनायनि जे बेबस्था, बे बेबस्थाखौ जोङो राजस्थान, दिल्लीफोरनिफ्रायबो फैनानै माबा फैनायखौ नुयो। दा बे एक्सप'आव बेफोरबायदि गोजान जायगानिफ्राय फैगोन नामा? जों बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों। आरो नैबे एक्सप'आव जोंहा जोंनि भारतनि गुबुन गुबुन जायगानि बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानि आरो जोंनि सा सानजा भारतनि गुबुन गुबुन जायगानि बेबादि जोंहा माखासे बायनाय फायनायनि जे बेबस्था, बे बेबस्थाखौ जोङो निस्सय खालामहोनायनि सिन्था खालामनाय जादों। आरो भुटाननिफ्रायबो जोङो गोबां बेबादि फाननाय बायनायनि जे राहा, बे राहाखौबो जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। एक्सप'आवहाय माखासे समावहाय गोबां मानसिफ्रा लोङै जायै फैनानै दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। बेफोरनि बेलायावहाय रैखाथिनि थाखायहाय माबायदि बेबस्था लानाय जागोन? जोंथ' बेखौनो बुंनो लुबैगोन जे एक्सप' होननानै बुङोब्ला बेबादि लोंनाय जानायफोरखौ जोङो बांद्राय लाइ होनायखौ जोङो खालामनो लुबैयाखै। जोङो प्रसासनजों सोमोन्दो लाखिनानै जोङो बे खामानिफोरखौ जोङो मावलांनो जों सिगांगोन। आरो जों बेफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ दं होननानैसो जों सानो।